थाखाय थि खालामनाय जादों। आङो दिनै नैबे जोंहा भेरगाव साब डिभिजननि सदराव 2 बोसोर जानायनि थाखाय जि सरकारनि आबुं 2 बोसोर जानायनि थाखाय जि फालिथाय मोनसे फालिबाय बेनि गेजेरजों जोङो बे ओनसोलाव अंगनबादि फालांगिरि बेस्ट टिचार बा गावबुरा बेबायदि जोङो साबा सुबुंखौ गुबुन गुबुन आयदायाव थानाय बिथांमोनखौ जोङो बान्थाबो होबाय आरो नैबे समाव आङो खावलायहरो जे गासैबो बिटिआर ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना जाहाथे जोंखौ आरोबाव रायजोनि थाखाय ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावनायाव सहजुग होयो थुलुंगा होयो आं बेखौ नैबे समाव खावलायहरो। बोसोरारि बिटिआर सरकारनि फालिथाय फालिदों बे बेलायाव मा बिथांखिफोरा मावफुंजाखो आरो मा खालामबावगोन? गिबियावनो आङो बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजाखौ साबायखर जासिगोन। बिथांमोना जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार बेखौ 2 बोसोर आबुं खालामनायाव मदद होबाय आरो रायजो राजाजों लोगोसे जायफोर साख्रियाल एबा बिखया कर्मचारि दङ बिथांमोननिसिमबो आङो साबायखर जासिदों। मुंख्लं न'खरनि सोद्रोमा बिथांमोननो सिबिनाय जासिहरदों। मुंख्लंमोनखौ आङो सिबिहरदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौबो आं नैबे समाव गोसोखांदों आरो बिथांनि सानस्रि सानथौजोंनो जोङो बिटिआर ओनसोलाव खामानि मावनो थाखाय आवगायदों। दिनै 2 बोसोर आबुं जानाय लोगो लोगो जोंनि बिटिआर सरकारनि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआ एबा बिफाना माखासे जौगानायनि खामानि मावदों आरो माखासेखौ दायो आखायाव लादों। जायफोर खामानिखौ रायजो राजाफ्रा फैबाय थानाय 2-3 बोसोरनि गेजेराव नुगोन आरो बिसेसकै जोङो नैबे 2 बोसोराव सोलोंथाइ, हान्थामेला आरो आबाद बे मोनथाम बिथिंखौ बांसिनै गोसो होनानै जों खामानि मावदों। सोलोंथाइ बिथिङाव जोङो जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो बिनि थाखाय राहा लानाय जादों। जोंनि माखासे फरायसुला फरायसुलिफ्रा माखासे जाहोनाव फरायसालि नागारनानै ओरैनो दङ बिथांमोनखौ जोङो स्किल ट्रेनिं होनो नागिरदों बा आखाइनि बिद्या होनो नागिरदों आरो बेहाय जों मोनसे राहा लादों जे जोंनि जि बिटिआरआव थानाय ITI बे ITI-फोराव जोङो सानावबो मोनावबो माखासे आखाइनि बिद्याजों फोरोंनायनि जि राहा बे राहाखौ जोङो लानो नागिरदों आरो जोंनि ओनसोलाव जिहेतु गोजौ मासियाव साख्रि मावनाय अफिसार बिखया कर्मचारि जिहेतु गैया UPSC-आ खुंनाय आनजादखौ उथ्रिनो हाया बेफोरखौ जाहाथे मोजाङै उथ्रिनो हायो बिनि थाखाय जोङो बोसोरसेयाव 50 फरायसुला फरायसुलिखौ जोङो फ्रि कचिं होनायनि जोङो राहा लादों आरो बिनि अनगायैबो मेडिकेल इन्जिनियारिं बेफोराव जोङो फ्रि कचिं होनो थाखाय राहा लादों। हेन्डलुम एबा दानाय लुनायनि मोनसे बिथांखि लानानै जोङो जोंनि गामि ओनसोलनि जि रांखान्थि बेखौ जौगाहोनो थाखाय जोङो इतिमध्य थांखि लाबाय आरो मोनफ्रोमबो ब्लकआव जोङो क्लास्टार बानायनानै बे हेन्डलुमनि थाखाय जि न' लुनांगौ आरो मुवा बेसाद होनांगौ बिनि खामानिया सोलिगासिनो। सेरिकालसारावबो जोङो मिशन मोनसे लादों बड'लेण्ड सेरिकालसार मिशन होननानै। बेनि गेजेरजों जोङो गामि ओनसोलनि जि एम्फौ फिसिनाय खुन्दुं लुनाय बेखौबो जोङो जौगाहोनो हागोन आरो बेनि अनगायैबो आबाद बिथिङाव जोङो आबादनि दिहुनथाइखौ बांहोनो थाखाय आरो आबादारिफ्रा जाहाथे उचित मुल्यखौ मोनो माइआनो होन गुबुन गुबुन दिहुनथायानो बिनि थाखायबो नोजोर होनाय जादों आरो जोङो जायगा जायगा FCI-नि दारै माइ बायहैनायनि जे सेन्टार बेखौ जोङो दायो बानायनाय जादों आरो बेनि अनगायैबो जोंहा पिग मिशन अमा फिसिनाया जोंनि बर'फोरनि बा जोंनि ट्राइबेलफोरनि मोनसे गाहाय खामानि बेखौ जोङो दोरोङारि आदबजों एबा ट्रेडिसनेलि जों फिसिबोदोंमोनब्लाबो जों बेजों दायो बा नैबे समाव गोबां मुलाम्फा खालामनो हाया बेनि थाखायनो जों बेखौ मिशन हिसाबै लानानै गोबां दिहुनथाइ जाहाथे दिहुननानै रांखान्थि खामायनो हायो बिनि थाखाय जोङो पिग मिशनबो